खुलुमबाय दिनै 1 जुन बुधबार बाराय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो दिनैनि गोदान रादाबाव बरायबाय। दासिमनि मोननैसो गोदान खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। दिनैनि गाहाय रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। हरखाबै सार अन्थाइ गावनानै सासे बर' आइजोआ मैया साननि 2 रिंगायाव ना गुरबाय थानाय समावनो हरखाबै सार अन्थाइ गावजानानै थैनो गोनां जायो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि माइनाव बाजार खुस्राखाथि गामिनि देबा खेरखाटारिनि अनजालि बिसि पद्मनि खेरखाटारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला पद्मनिहा सासे बोसोरसे खावसे बोसोरनि सासे उन्दै गथ'बो दङमोन होननानै मिथिनो मोननाय जायो। दा अबथिरायै जिउ गारनानै थांनो गोनां जाबाय। आगोलनि गोख्रों कंग्रेसनि दैदेनगिरि हार्दिक पाटेला बिजेपियावहाय 2 खालार खालि जयनिं जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बियो गावनि गाद्दि लुबैनानै राजनितिक सोलायदों ना ओनसोलनि जौगानायनि थाखाय राजनितिक सोलायदों बिथाङा गावसो मिथिसिगौ। बाबा रामदेबनि लादु जानानै 15 फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरियाबो सासे देहायाव गोबां जेंनाजों जुजिनो गोनां जादों। नाग्रिजुलिनि कुस्तुरबा बालिका बिद्यालय गुरु उत्सव फालिनाय समावनो बबेनिफ्रायबा बाबा रामदेबनि 2 सुबुंफोरा फैनानै लादु राननानै होफैदोंमोन। बेखौ जानानै हरावहाय हरखाबै 3 रिंगासो समाव अनिता नायक गाहाय फोरोंगिरियाबो उदै साखांनानै खिलाय गोबालाय जानो गोनां जादों। दा बिसोरखौहाय नाग्रिजुलिनि फाहामसालियावहाय थिसननानै फाहामथाय होगासिनो दङ। बे जाथायखौहाय गोख्रैनो नायबिजिरनानै 2 सुबुंफोरखौ साजा होनांगौ होननानै फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो फरायसानि नखरनि सुबुंफोरा गोख्रों दाबि दैखांदों। मोनसे गोजोनथाव खौरां PMAY प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'आ फार्स्ट किस्तिनि राङा मोननाय जासिगोन। फार्स्ट इनस्टलमेन्टनि हिसाबै 32,500 रां हाबगोन। नायोब्ला नोंथांमोना गावनि मबाइलजोंनो नायनो हागोन। गुगल समाव सार्च खालामनानै PMAYG.nic.in आवहाय फारि फारियै नायलांनो हागोन। नोंथांमोनहा नायनो रोङाब्ला कमेन्टआवहाय नोंथांमोननि WhatsApp नाम्बारखौ हर, नोंथांमोननो गासैखौबो लिंक हरनानै फारि फारि खिन्था हरनाय जागोन। आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां 21,000 कौटि रांखौहाय प्रधान मन्त्रि बिथाङा किसानफोरनि थाखाय हालुवाफोरनि थाखाय सागान होबाय। नोंथांमोनहा मोननो हासिगोन 11 किस्ति रांखौहाय। नोंथांमोनहा बेखौबो नायनो रोङाबा WhatsApp नाम्बारखौ दैथायहर कमेन्टआव। नोंथांमोननो फारि फारियै नोंथांमोननि लिस्टखौहाय माब्रै नांनांगौ बेखौहाय खिन्था हरनाय जागोन। आलफा उदखारिनि केदार सुबुंफोरा हमजादों। अरुणाचलनि तिराप जिल्लानिफ्राय हमजानाय 2 सुबुंनि मुंखौहाय सुरजित गगৈ आरो श्यामुल बरुवा होननानै मिथिनो मोननाय जायो। बेखौ रौनिया हान्जाफोरनि गोब्राबथार सिग्रोमनायनि नाजानायाव हमनो हादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसोरखौ दा आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। मोनसे दुखुनांथाव खौरां CRPF जवान दुथां सेंग्राया सासे सिख्लाखौ मोजां मोनना थगायदों। बरपेटा जिल्लानि कटापारा हावाली रडनि बरबारि सबिन ब्रह्मनि बिसाजो मौसुमि ब्रह्मखौ थगायनानै दङ। चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलनि खैरागुरि गामिनि मैसो दैमारिनि बिसाज्ला दैथुन दैमारिया मिथिनो मोननाय बायदिब्ला कर्ट मेरिज खालामखाबाय, अब्लाबो गुबुन सिख्लाफोरखौ मोजां मोननानै देहानि सोमोन्दो लाखिबाय थायो होननानै मिथिनो मोननाय जायो। आरो सिगांनिबो सासे मोजां मोननाय सिख्लाया न'आव थांनानै मुलि लोंनानै थैहैदों होननानै खौरां मिथिनो मोननाय जायो। दा मिथिनो मोननाय बायदिब्ला मौसुमि ब्रह्मआ पुलिस केस होबाय, नाथाय पुलिसफोराबो दासिमबो राहा लायाखै होननानै मिथिनो मोननाय जायो। दा मिथिनो मोननाय बायदिब्ला आरोबाव गुबुन सिख्लाखौहाय हाबा लाबावबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। उकिलबो हमबाय, 30,000सो रां लाबाय, नाथाय उकिलफ्राबो पुलिसनिसो खामानिसै होननानै फिदिंबाय थायो होननानै बुंदों।
पुलिस थानायाव खबर लाब्लाबो पुलिसफोरा नोंनि केसआ दिल्लीयावसो सुस्रांजागोन होननानै फिदिंबाय थायो होननानै मौसुमि ब्रह्म बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो गावनि बे केसखौ सुस्रांजानो थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ सुस्रांनानै होनांगौ होननानै बिथाङा खावलायहरदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।